माबाय थांगासिनो दा दैलिसानाव थांग्रोगोन ओमफ्राय एसे उदालगुरि थांगोन खैराबारि टाउन सफैबाय मोनफैबाय दखान मोखाङाव दं नोंनि दे इयावनो दं दे जों नै एक्टरा ओंखारबाय जोंना एक्टरा नेहोबाय इमान गोबाव दा जों सफैबाय टंला टाउन ओ भाई किधर जाएगा जोंना बसा नै भैरबकुंड नै बसा जोंना बिराद गोबावनि उनाव हाबायाव लोगो मोननायानो बेनिफ्राय गैया मोजां नै जोंना एक्टरा नै दिनैसो लोगो मोनबाय नै जों सानसुमा जों सानसुमा नै सानसुया जागासिनो जोंनि बेनो हिरुआ दासो रुटि जानानै फैदोंमोन जोबोद जानोसै खाबायना मोजां नुगोन कमेन्टआव हरदे नोंसोर जुदि साइज साजिगोन बा लांफाय फैगोन फैनानै कमेन्ट खालाम हायोब्ला फैसा बरसा नाखाना gitu Bye दा आं जागोन पान ये है हमारा हीरो भाई बो लेपाय masuk बो गावनार शुटिं प्योर शुटिं আছে তো কি oke dah oke ya done dah Hai Bhairabkund Minuman Kerala kan aduh dana Ibu dekan sih teman-teman Stingi थाखाय लोकेशन नायनो फैदों नै के मजा मालिक Bhairabkund पिकनिक स्पॉट भिडिअ शुटनि थाखाय लोकेशन नायफैदों Hello. Mari bu. जों नेयाव शुटिं लानाय जागोन गाबोन समफोर नुनो मोनगोन हिरो हिरोइन सोर दं हिरो हिरोइनखौ आं सरप्राइज दानो बुंथ'वा मानो इदि बहुत गिदिर सरप्राइज आरो एक्ट्रेसा party दा जों थांसै बेनिफ्राय उदालगुरि टाउनाव थांसै दा सासे मानसि लोगो हमनो दंबावो She is Jennifer after long time Jennifer मोननाव फैदों दा बेसेबा गोबावनि उनाव दिनै मोटी जाबाय जेनिफारा मोटी जाबाय नै क्या भागर लगे कारण तो क्या भागर कोरोना कोरोना हेलो ओ सावताल को बांग बेद मे उजुकाना तो पानी হয় আসলতে মই খাইছো এতিয়া সে লাগে নাকি মই দিয়া কাৰণে পালি তই নাম্বাৰ মাকা itu jeninya di sini mana lokal banai nai ini kok ada jeninya kau banai nai angkat ini kalau akhirnya tuh jeninya di pisau di ini nama ada sana kaki sana upaya gila थांनांसिगोन बेदर मोनजागोन होननानै फैबाय बेदरखौ दोनखोमादो मावजियानो जालायलांसिगोन दोनखोमानानै बाय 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 ओके बाय र' जाम्मायाव बाय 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 बाय
बाय बाय बाय बाय बिनि बिनि दा जों थांगासिनो लनलि प्लेनेट रेस्टुरेन्टआव सफैबाय जोंना सफैबाय नै दहाय बुंबाय थानाया फैदो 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 र' जाहैनोसै उखैबाय जाखांबाय थांसै दा थांनोसै जाखांबाय सेसखा गरमा गरम मोनबायना एसियाव थानानै बाय बाय दानिया डाइरेक्ट मोनदों दाना एसियाव थानानै बाहेरायाव खालामना र' मयो ल' र' मोजां दिनैसो लोगो मोनबाय मायाव लोगो मोनदों लास्ट टाइम माबायाव रौतायाव गोबाव जाबाय 6 months बारबाय खोमा बारबाय ओमफ्राय दिनैसो जोंहानाव थाङानो मालाय अभार लेभेल लेंफेरदोसो साइसआव मालाबा लेंफेरदोसो माबानि 100K नि अमा जानोबो लेङाखै आं बुंदो गावा थायानो कर'ना भाइरासखौ गिनानै मायाव जागोन सेटारडेआव बोरै जानांगौ औ फैदोब्रा गासिबो सेटारडे थार्सडेआव क'क्राझार थांगोन बिजिमोन ओइ बाय बाय चलो लीडर लगाओ हनुमान गेराव लगाओ टाइमा गैला 7थानिफ्राय कारफिउ दङ 6टा 6:30 न' सहैनांगोन जों थांगासिनो सासे दंबावथारो लोगो हमनो दिनै एक्ट्रिसानो बेबो दा देखायनोसै दसे उनाव नोंसोरनो लेट्स गो मदिनार मुरत लग पालो आज या बाय फाइनेलि गासिबो खामानिया जाजोब्बाय दा जों थांफिनगासिनो न'आव जाबाय लोंबाय थान्दा लोंनानै गोदो थाबाय दहायबो नों बे जायगायावनो देखायदोंमोन दुखानखौ सातथानिफ्रायथ' कारफिउ दङ दा 7थानि सिगां न' सहैयो मिथिला सहैयाबा हाबनानै दालि बोथिसे जानानै थांसै आरो गाबोनसिम